नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो फरायहरनाय थाबाय। दिनै बानायनायदों जोङो फिथा आरोना, फिथा एन्थाब। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टिंबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। देखायलांसै आङो फिथा बानायनाय दिनै। दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जाबाय। मानसि फिथा सावगासिनो। जि मोजां सावखायो। नारेंखलनि फिथा सावनाय जोंहा। एन्थाब फिथा बैसागु थांनायनि। बैसागु थांनायनि। दे थाब साव। जानो लुबैना? सावथुनोसै। एसे मोजां सावखा जों आहा सावनो नामा? masih serius ini video menang Baba gufufu sebenarnya mesti ada gufura saya Bapak di sana deh gufura saya makanya kayak kita saudara cari lu gitu kayak saudara aja setelah pada nah saudara deh kita tahu nih Subscribe mana sih? Nama sih? Sel nggak? Namku bunga lah dia.